बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा खुलुमबाय सिगाङावनो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिग्रोयो खुलुमनाय जासियो जेब्ला आं मोनसे बाथ्रा बुंनो होननानै आं लायो दिनै बिनि गेजेराव माबा मोनसे गोरोन्थि जायोबा नोंथांमोननिफ्राय आं निमाहा मोनगोन होनना सानो मानि थाखाय बुंलांनोसै आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बे सोरां लामाजों लोगोसे आंनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनगोन आरो नोंथांमोनाबो मोनसे गियानजों बुजिनो मोनगोन नायलांबाय था नोंथांमोना आं बेखौनो बुंनो सानदों नोंथांमोना नैबे स्टेपखौ बे फट'खौ नुबाय जानांगौ लास्टआव मोनसे भिडिअ बानायना होगोन बे मानसिया पिक्सारखौ खिन्थाग्रोदों भिडिअखौ दा लास्टआव होगोन आं बे मानसिया आबसुनि लं थं खुना लाजि फोनांदों सोर मानसि बियो बुंनाय बाथ्रा दं बेंगालुरुनि आरो गावखौनो लाजि रोङै बादि गाज्रि आखलजों आबसुखौ घन्टा दिन्थिदों मा जाखोलै जोंनि माखासे बर' माखासेफ्रा सप्तायाव मोनसे मोनलाबाय थायो मानो बुजिनो रोंला सानदो हादों होननानै सोर मा खालामनो होननानै बेफोरबायदि आखु मानो दिन्थिबाय थाखो सोर मा खालामनानै बेफोरबायदि दासाद खालामनो हायो नोंसोरखौ गोसो जायोब्ला साफा नोंसोरो बायदि ससियेल मिडियायाव बर'नि माखासे गाज्रि मेगन सानाय आखल मेगन सानाय आखु मेगन सानाय राव गोबां बायदि फोलासै सोरनि खहा जादों जों बर' हारिनि खहा जादों सोरजों मिनिजादों गुबुन हारिजों मिनिजादों मानो बिदि आबसुआ मा दाय मावखो दिनै जुग बुंनोसो थांथाव बुंनाय राव दिनै आबसु आन्दलन लाबोनायाव बेसेबां एना एनिजों दिनै सुबुंफ्रा थैनानै दिनै मोनसे आबसु हारिनि मोनसे आफाद बियो आबसुनि अनगा रावबो आवगोलो आफाद गैया जोंनि बर'नि गेजेराव आबसुआनो गिबि दिनै आबसु दिनै बिसिनि लाइन आबसुनि बुङोब्ला दिनै बिथांमोना स्टुडेन्ट दिनै छात्र दिनै बिसिनाव मोनसे हारिखौ फोसाबनो मोन्थाय दं दिनै बिसोरो जौगाफुनाय सेंग्रा माखासे जोंनि माखासे फरायसा पार्टी दिनै सरकाराबो गनायनानै दिनै बेखौ जोंनो दाना होदोंमोन दिनै बेनि गेजेराव जोङो गासैबो हारिनि माखासे एना एनि जेंना जेंसिखौ सुस्रांनो होननानै दिनै बिथांमोना दासिमहालागै आबसु महरै गसंनानै दं दिनै आबसुखौ मा गाज्रि नुखो नोंसिनि थाखाय दिनै माखासे मोजां मावदोंमोन नाथाय नोंसिनि गेजेरावनो सोरबा आबसुखौ अपमान खालामदों बरनाम खालामदों गाज्रि होननानै मिथिहोदों दिनै सासे फोलानायनि गेजेरावनो दिनै बेसेबां आबसुआ बेसेबां गाहायाव दोनजादों होमब्लाबो बिथांमोननि मावनाया दासिमबो गोसोआव दङ आरो दासिमबो हारिनि थाखाय मोजाङै मावगासिनो दङ रावनिबो एना मावाखै आरो जेब्लायबो बे जों थैना थांब्लाबो थाबायानो थागोन आबसुआ दिनै रावखौबो जौगानाय पार्टी जौगानाय आफादनि बेफोरखौ आं गोग्गानाय खोथा बुङाखै दिनै बिनि नियम नितिनि नियमखौसो आं नोंथांमोननो खिन्थादों माखासे दिनै बे मानसिया मानो बेफोरबायदि अपमान खालामखो गोसो जाब्लानो बुखिबानो बानायनांगौ ससियेल मिडियायाव बिदि लाजिफोनानै नागारनांगौ बिसोरखौ अपमान खालामनांगौ मानो बिदि खालामनो गोसो जायो बेखौना आंथ' बुङो बेखौ एक्सन लानांगौ केमेरा साफायग्राबो एक्सन लानांगौ आरो बे मानसिया जुमाय लोंनानै बुखिदोंना जुमाय लोङालाबानो बुखिदों ना हरसा गोसोजों बुंदों बेखौबो हमनानै साजा होनांगौ बिसोरबादिखौ नंगौ जेलनि दालि जाहोमारनांगौ बिदिखौ बेफोरबादि सासन होबासो दा जोंनि माखासे बर'खौ फोसाबनो हासिगोन बादि मोनबाय आङो गोबां बायदि नुगासिनो सोरनिबा आइजोफोरनि जिनाहारि सोरनिबा मोनसे आफादनि एना दिन्थिनाय नायदोब्रा जोंनो गाव सानना नायलाय बेफोरबायदि समयसाखौ नुबाय थायोब्ला नोंबो आंबो जों गासैबो आरो देरफुनाय गथ'फोर माखासे बे मबाइल लाफुनाय बेफोरबो नुब्ला दिनै जोंनि बर' हारिखौ मा होनना बुंगोन
मोजां होनगोन ना गाज्रि होनगोन ना साफा होनगोन साननो गोनां बाथ्रा इयुनखौ जों मोजां खालामनोबा जों दा थांनानै दं जों बेफोरबायदि समयसा खालामनानै जों बेफोरबायदि खालामनानै जों अयनाय खालामनांगोन बेखौ माने हारिखौ गादामब्लेना गालांनायसो जायो बेफोरबायदि गाज्रि मानसिया जों जेब्ला हारिनि थाखाय मावनो लादोंना मोजांखौनो माव आरो जाय मानसिया दिनै हारिनि जेबो मिनिं बुजिया मोनसे उन सिगां अर्थ बुजिया गारा दिनै बेफोरबायदि समयसाखौ मानो इदि दिन्थिखो बेंगलरनि होननाय बुंलायबावनाय दङ नोंथांमोना बे लास्टआव नायबानो जाबाय दिनै आंनि खोथाखौ आंनि भिडिअखौ फुरा नायलांबासो नोंथांमोना बुजिगोन बेखायनो आं बुंनो सानो नोंथांमोना बेखौ दानला दानलि नायनाङा फुरा नायलां आरो बे मानसिखौ नोंथांमोना हायोबा जाय सिनायोबा दिनै हेफाजाब हो बेफोरबायदि मानसिखौ जोङो फोसाबनांगौ दिनै बिथांनि खाथियाव सोरबाफोर नों सिनायना दंबा दिनै बेखौ बुं माने दिनै हारिनि बेरेखा बुंनाय हारिनि माखासे मोजां मावग्रा बिथांमोननि सायाव गाज्रि राव बुंनाय बेफोरबायदिखौ साजा हो आंथ' डाइरेक्टसो बुङो जों साननांसिगोन ना दासिमबो जोंनि उनाव बेफोरबायदि सोलिदोंमोन दाबो सोलिनांगौ बे नङा जों सोलायनांसिगौसो जों माबोरै खालामनांगौ बे बर' हारिखौ माबोरै दालांनांगौ दिनै नाहर गुबुन हादोरखौ जोङो माजों न' लुदों नाय जोंनि न'खौ नाय हाजों न' लुदों जों फाखानि न' लुजोबनो हायाखै होमब्ला दिनै गुबुन हादोराव ग्लासनि न' बिल्डिं न' फाखानि न' लुगासिनो दिनै बिसिमहालागै मोनहैनो जोंनो मा माइन्ड नांगोन मा नलेज नांगोन दिनै जों मोजांखौसो साननांगौ नाय गुबुन हादोरखौ दिनै करिया आमेरिका आरो चाइना गोबां गिदिर गिदिर देशनिखौ न'खौ नाय दिनै जोंनि बर'नि न'खरखौ नाय दिनै सोरबा सासे बर'नि गामि गेजेर सासे बिल्डिं न' लुबाबो दानो मेगनसो जागोन बेफोरबादि गाज्रि गोसो सानाय मेगन सानाय बेफोरखौ जों ज्राब गार गावजों गाव होननानै सानलाय दिनै बुंनो थाङोबा जाथि गोबां दं जों जाथिखौ बुंनो थाङोबा जों बर' होनना बुंबाय दा बे मोनसे दिनै असमिया होनबा बे मोनसे दिनै नेपालि होनबा बे मोनसे दिनै बे बिहारि होनबा बे मोनसे दिनै बे उरिष्या होनबा बे मोनसे नैबे तामिल होनबा बे मोनसे दिनै मोनसेनि गेजेराव जोङो बर' होनजानानै जोंनि बर'नि गेजेराव जों गोबां बर' फिसाफोर दं दिनै बैसोरनिफ्राय जोङो बोरै गुबुन जाथि भाषानिफ्राय जों मोनसे बर' हारि जानानै दिनै जोङो जोंनि माबाखौ हारिखौ दिन्थिनो मोजांसो नाजानांगौ दिनै ससियेल मिडियायाव नागारदों है नै रों बिसोरनि मानसिफ्रा माबायदि ससियेल मिडियायाव नागारो नै बेफोरबायदि मिनिजानायसो समयसा फैगोन नायबाय था आंथ' होनबाय बिसोरखौ हमनांगौ साजा होनांगौ हायोबा दालि ओंख्रि जाहोनांगौ मानि थाखाय आरो बे जाय मानसि बिखौ नागारदोंमोन दा नै ओरैनो भाइरेल जाखाबायानो आरो जाय बिथांमोन आबसु बिथांमोन नोंथांमोना बेफोरबायदिखौ मालाबाबो खोनानानै नुनानै सिङाव दाथा डाइरेक्ट नागिर सुलुला मानि टेनसनाव मानि बिखयाव मानि गोसोजों बेफोरबायदि राव बुंखो आरो नागिरग्राया सोरमोन बिसोर सानैखौ हो साजा फोरोंनायनि जुग सोलोंनायनि जुग बे जुगा फैबाय दिनै गेदेर गोलावफ्रा गाहाय जानानै थायोबा दिनै ससियेल मिडियायाव उन्दैनि आखलफोरखौ नुबाय थायोब्ला जों सिरि थानानै जेबो गुन्दै गैला दा खायसे साननो गोनां खायसे अरजालाय जिखि जाथोंसै होनग्राबो दंसो दाना होमब्लाबो जाय मानसिया फासिदों गावनो गाव मोजां जाफिनदों खिन्थु बिब्दि जानाङा जों मोजाङैनो जाखानांगौ माखासे बे बाथ्राखौ बुंनानै आं नोंथांमोननिसिम दोननाय जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय बाय बाय एफसुआ मासिबा नै लोगो एफसुनि बेंगालरनि